Hello guys, good evening. Này, anh hả? ओरैबायदि लेथ्रा आरोना नै माने दुगैनोबो ओरैबायदि दैखौनो होआखै आरोना जोंना नै खालिसो आरोना सेन्टेक्सआ गथाय खालि आरोना दैखौनो होआखै आरोना जोंना ओरैबायदि दुगैनोनो मोनाखै जेनथेन ओंखाम ओंख्रिखौ संनानै मोनजाबाय आरोना ओमफ्राय दा दुगैनोनो दैयानो गैया दायो बहा दुगैहैनांगौ जाखो दुगैहैनोबो खुवाया ओरैबायदि गोजानाव थांबाबो थांख' हाया होननाय बायदिसो गारिबो गैया साइकेलबो गैया होननाय बायदिसो लेखाग्राफोरलाय रोमा थांजोबखो दैनिनो ओरैबायदि खस्थ' आरोना जोंना दैखौनो मोननोनो थान अखा बारहुंखा हादोंबाथ' दैयानो गैया आरोना दैखौनो मोना आरोना ओरैबायदिखा सम लानानै अखा हाब्ला अखा हादैखौनो अमायालाय मा बुस्थु अमाया थिंथां अखा हादैखौनो लोंनांगौ जायो आरोना सरनानै ओरैबायदिखा आरोना जोंना दै गैयाबा मा खालामनो आरो नै उफाय गैया अखा हादैबाबो लोंनांगौ जायो सम लाना कारेन्ट थाब्लाबो दै हरा आरोना जोंना बरिं सलायग्राया ओरैबायदि दादागिरि आरोना दरमा मोनाबानो फैसा होआबानो बरिं दैखौ सलायलाया आरोना ओरैबायदिखा डेन्जार नों आङो फैसा हरदोंब्लाबो गुबुन सासे सानैया हराखैब्लाबो बिनि थाखायनो दैखौनो हरा आरोना ओरैबायदि खस्थ' ओमफ्राय गावसोरना बरिं गाहायाव सलायनानै दैखौ लागासिनो थायो आरोना